हहम ददम खलायै आमा देबावाली मताइनो खुलुमलायनायनि बागै जत लुकरकनो फायलायजाक रिचुम कताल कानै बेलबारि आरजि ब्लक बायखि खबजाक राममोहन पुजारी गामिओ अबाहायखिनो सालब्रुम ब्रुमनो हहम ददम खलायै जतनो फायलायमानि मांगलि लुकरक साय साय खलायै अबाहायखिनो नखा सालनै इंनानि थांगै दंग तलिं मताइ थायो अबाहायखिनो मताइ जतनो खुलुमलायमानि नक नुखुंनि बागै रुवारि सानलायमानि हामक्राय सानलायमानि अबाहायखिनो मांगलि कासावै फायखिया बानियारक borok kwbangma borok chaklaya jotono pailaimani richum katal jotono manui pailaimani mangpili kasawi phaikya।